हेलौ लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै हो। फैदो लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि सेकेन्ड चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोफोर, फैदो बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों फागुन फैयो। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै ला। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों दैमु आरो नबल। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि सिंगार रिलेस आरो टुइनानो जादों सुबास सुस्रां। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सुबास सुस्रां। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि सुबास सुस्रां इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि सिनेमेट'ग्राफियानो जादों मेलेन नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। लोगोफोर, नोंथांमोननो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ सिगांग्रो बावहरग्रोनाय जाबाय।